नै जोंना कलेज रडनि चाउमिन मम' दखाना नायलाय उरायजोब्बाय मा जाबावगोन ना जोंना रेस्टुरेन्टआ एट नै बेंटल कलेजनि रेस्टुरेन्ट नै बेंटलनि नैबे जाबाय बेंटल कलेज बहुत मजा दै नैबे आनसलिक एबसु अफिस सिङानो नै नायलाय उरायखाबाय कापोल जिरायग्रामोन दा बेवहाय खिन्थु गैला नै कापोल जिरायग्राया नालाय कापोल जिराय इज नो मोर टुडे कापोल जिरायोमोन दा बेवहाय उरायजोब्बाय नै जोंना सिङा कलेजनि स्टुडेन्टफोर जिरायग्राया मम' इदि जाग्रा गैला नै उरायजोब्बाय जोंना नै सेसखालै बाजै नै मा होनबावगोनलै बिदिखौलाय नै गारि श'रुमाबो गैला गारि श'रुमाबो उरायजोब्बाय नै बेराया जोंना थिंजों होथेदोंमोन नै बे गारि श'रुम यामाहा श'रुम दे बेयो यामाहा श'रुम नै सिङानो नै नाय जेरै हाग्रायावसो थाहैजोबदों नालाय नै लामायाव थिंफ्रा नै नायलाय अयथासारलै सोलिबाय रेडिसन ब्लु दे बे गुवाहाटीनि 5 स्टार हटेल 5 स्टार हटेला दिनै सिलिंखार गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेला नायनानै लाखा माथो नै फैबावगासिनो दंसो नै बियो बेंटल कलेज लामायाव नै नालाय दंफां ओइ साहा बानाय हो नायलाय दंफां बायजोब्बाय बेंटल कलेजनि माबाया नायलाय एकदम गाज्रि जाजोबो नै बियो देबदारु हा बहुत समायना नुयो नै अखा खानो बिलाइ रोदोमनाय बैसागु बोथोरनि बिराद मोजां दालाय एरि बायजोब्बाय नै लामाया होथेजोब्बाय नै बै गेट जाहैबाय बेंटल कलेजनि नै थिङाबो बैयाव माबायानो उरायजोबदों नै बे जाबाय बेंटल कलेजनि गेट नैबे जाहैबाय बेंटल आनसलिक एबसु अफिस नै बैयो यामाहा श'रुम बैयो यामाहा श'रुमा थिङाव उरायदों नै नायलाय सेसखा नै यामाहा श'रुम सेसखा नै बेंटल कलेजनि गेटआ नालाय फैबावगासिनो दा नै बारा बिराद गोसोम जाना दं हरै